सोर सोर दंफैयोलै फात्ता गैया सोर सिख्लानि नाम्बारलै जेला लाबाय आं बा नाम्बारखौनो नाम्बार नुखोब्रा बेनिफ्राय थेंकिउ लाइक दान होननायनि थाखाय जोमाव बेनिफ्राय माइनाव आब' हेलौ हेलौ होनहाबदों ओइ जोमाव बावसो दं नों होनहाबदों आरोना लाइक दान होनहाबदों थेंकिउ स माच लाइक होनायनि थाखाय बादालि मोनदोंमोन दिनै मासे थामनेल दोन्दोंमोन आङो थामनेला बादालि आरोना दिनै मोननाय मा जाखो रावबो गैला नामाब्रा अर थाजोबखो गैखाया बरादाव गैखाया खाफालाव आंनि नोंखौ मोननाया आवगायनि जोनोम ना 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 ला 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 La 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 बेनिफ्राय गैया सोर लाइक होखोब्रा कमेन्ट खालामासै माथो खोन्थादो तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए तू मेरा तू मेरे मा जाखो थांबाय नामा रामालाय और जीने को क्या चाहिए तू मेरे बिना कमेन्ट गाइस सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे दसे डायलग कमेडिमेन खालामसैलाय दसे कमेडि खालामसैलाय कमेन्ट 9 मिनिट थांलायबाय फाग्ला फाग्ला दानो बिदि
मिनिनाय मेगन जरा नोंनि अनसुलि सना माइनाव आंनि अनसुलि सना माइनाव आंनि गारबोनाय मेथाइया दिनै नोंखौनो लानानै रोजाबफिनदों फाग्ला बायदि जाबाय थायो सना दथेरे आगर मालि सोर सोरनो आइडि नांगौ कमेन्ट खालामलाय ए मोनगो सिङा दा चिल बेबो हेलौ आंबो थांदोंमोन जानो आंबो थांदोंमोन जानो मा जाखो हेलौ गाइस कमेन्ट खालामलाय जोहोलाव नोंसोर मुंख्लं जानांबाय बेटार गेमाराथ' आरो नै बेलेगाव चार्ज होदों बहा जानांगौ आंबो जागौमोन जानो खिन्था हरनायमोनब्ला खोमालांदों सोरावसै माबा मा होनना बुंगोन जोहोलाव नोंथां ना दहाय फुङावसो मोनदोंलै सादोंसोमोन जोङो बेनिफ्राय दिनैबो सादों आरोना ओमफ्राय गाबोन नायसै माबासे मोनो दिनै मासे मोनदों आरो मासेल' होनदों बेसेरा फिसा गोनांमोनलै अन्थाव बाथावनो जिउ बावनांबाय जोहोलाव नोंसोर मुंख्लं
कमेन्ट जोहोलावनो र' कमेन्ट हरना आं र' टुके जाबाय भिडिअ नांगौमोन दाबो आं दुखांबाय नोंखौ आगोल दहायनो दुगैदों आङो माथो सोर दंब्रा कमेन्टबो खालामा বগলা উৰিবা খুজিছা লাগিলো তোমাৰ জালতে असना नों आंनि जुलियाव मोजां मोननाय आंनि मावनो नाङा नोंनो आंनि मोजां मोननाय हेलौ कुक हाय हेलौ नावदारना हेलौ हाय माबोरै दं ब्रादार मा खालामदों मा खबर लाइक खालामाखै लाइक खालामदो सापर्ट जिउनि अनजालि नों गारनानै दाथां मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै आंखौ गारना गोजान जायगायाव हेलो कौन है प्लीज कमेंट करो गाइस लोग कमेंट गाइस mana bro like dan thank you so much like खालामनो थाखाय brother thank you मा खालामदों brother मा खालामदों कमेन्ट guys गोसोनि मिजिंआ गोसोआव थालांबाय हेलो पूनम जी हेलो राधे राधे गुड इवनिंग राधे राधे हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव हेलो क्या कर रहा है पूनम जी बोलो कुछ लाइक नहीं किया तो लाइक करो कौन लाइक नहीं किया लाइक करो
Radhe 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 on thank you so much brother cook brother thank you ओनिफ्राय आंनि यूट्यूब चैनल मोस्ट वेलकम सभी को मेरा यूट्यूब चैनल में मोस्ट वेलकम मेरा एलबी में मोस्ट वेलकम 10 लाख ओके कौन कहता है भगवान आती नहीं राम नारायणं मनमया पूनम क्या कर रहा है इवनिंग का चाय पिया कि नहीं पिया और 12 बजे में मतलब 2 बजे में कौन सा सब्जी खाया था सब्जी बोलो कौन सा सब्जी खाया था अभी क्या कर रहा है अन थैंक यू ब्रादार मा ओंख्रि जानाय ब्रादार कुक इटिं ब्रादार मा खालामदों दायो मा खबर माबोरै दङ ओमफ्राय मा होनना बुंखो आंना मबाइल एमबि जोब्बाय थानो हाला दे फामे बाब दानो एमबि जोब्बाय मा खालामगोनलै थ' लाइक रान होना होलांदो लाइक खालामना होलांदो फामे ओमफ्राय कुछ नहीं खाए हो क्यों क्या हो गया क्यों नहीं खाया और काल से बोल रहा है क्यों ओमफ्राय क्यों नहीं खाया ओमफ्राय फामिया जाबाय अन ओमफ्राय फामे रो रहा है मत रो यार रोना धोना नहीं है और तबीयत खराब क्या हो रहा है क्या होता है आपको अन्य भाई भीबार हो बोलो था ना भीबार मतलब भीबार लाइक होबाय आं थैंक यू सो मच थैंक यू लाइक होनायनि थाखाय पुनम्र राहाय मद्र दहायनो जोबदों नामदारा माथो नायखो बांद्राय गावहा माबा माबि नायद्रायबाय दां जोब्बाय बेनिफ्राय रराय लक्ष्मी राजपुत ब्लग हेलो फ्रेंड बोलो हेलो नया है हेलो आप नया फ्रेंड है मतलब आपको मेरे साथ क्या है और एलबी बंद करने की बात मैं आपका वीडियो देख के कमेंट करेगा रिटर्न कर दो आप हाँ मैं रिटर्न किया वो देखो मुझे 620 कंप्लीट करो लक्ष्मी जी हेलो अनिफ्राय कितने आईडी है आपके पास हाँ मेरा पास आईडी तो है 2-3 आईडी है कमेंट मतलब मैं अभी आईडी नहीं दे पाएगा मतलब मेरा पास अभी ओनली एक ही मोबाइल है और इसलिए कमेंट करो मैं बाद में आईडी देगा व्हाट इज आईडी कौन है ये व्हाट इज आईडी रखो एक मिनट क्या नाम था हिम एंड जिस ना मतलब आईडी का मतलब ये मतलब जीमेल आईडी उन्होंने थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो और जो सब नहीं किया सब करो मैं आप लोग को सभी को वापस करेगा बैक करेगा वीडियो भी रनिंग करके देगा आप लोग को एलबी बंद करने की बात सभी का वीडियो रनिंग का और साफ करके मतलब बैक साफ करके कमेंट दे देगा मैं सभी को जल्दी मुझे 1K सब कर दो जो भी पर्सन मतलब मेरा एलबी में रोस आएगा और मुझे सब करके सपोर्ट करेगा इसको मैं मेरा चैनल 1K होने की बात सभी को मैं 10 15 आईडी दे देगा सभी को जो पर्सन मेरे साथ और जो पर्सन मतलब मेरे साथ लास्ट तक रहेगा और मेरा एलबी में सपोर्ट करेगा और मुझे 1K करने में सपोर्ट करेगा वो पर्सन को मैं 10-15 आईडी देगा 1K होने की बात और
मतलब दोस्त दोस्त प्रो आईडी के साथ मतलब सब वीडियो रनिंग करके भी देगा मैं। सिमांनि गेजेर गेजेर मोथांनि सेर सेर साया माया नुफा माफा थाखोमा थाखोमा सोर नों अनजालि आजोला गोसोनि सायख'नाय बिबाराबो नेवसिलांबाय समायना बिबारा जान्दिसेनिल' हम दिल की धड़कन में आबा आबा कौवा संबी कौवा मेरा आवाज कैसा है? फार्सना बर' जाखोब्रा नामफोराथ' माब्रै ब्रै नैलै आं साफ खालामबाय जियानो जाया मानो आपको मैं साफ क्या है हिम आपको मैं साफ क्या है और आप भी मुझे साफ करो बैग साफ करो कमेंट करो सपोर्ट करो मैं भी आपको सपोर्ट करेगा जिंदगी में एक दूसरे के साथ सपोर्ट करने से मतलब सभी लोग आगे जाएगा। थैंक यू सो मच राइट थैंक यू वेलकम वेलकम। एक दूसरे के साथ फ्रेंड भी होना चाहिए एक दूसरे के साथ क्लोज होके मतलब साथ में काम करके साथ में सक्सेस होना चाहिए इसलिए सभी एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ मुझे भी सपोर्ट करो मैं आपको आप लोग को भी बैक सपोर्ट करेगा। ये है मतलब हम लोग का सभी का सक्सेस होने का रास्ता। मैं कल आईडी आईडी रनिंग करेगा मैं कल हाँ गोसो गैयाब्लाबो बोल रहा यस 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 ऑन गाइस ऑन ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदोब्रा बर'फ्रालाय थांजोबखो फागुन फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसाग बैसाग बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइआ साबा काम से दं कमेंट खालामाब्रा 5% है और 1% कमेंट कर रहा है और 4% किधर गया दोस्तों। दिल मेरे तू दीवाना है पागल है मैंने माना है कौन बात कर रहा है साथ में कोई भी नहीं है मेरा ही मेरा पास मतलब एक फ्रेंड है फ्रेंड का मोबाइल है।
पल पल आए आहे कहने से डरता है दिल मेरे तो दीवाना है कमेंट पागल है मैंने माना है ओए देंखो क्या बोल रहा है लाइक कर दिया थैंक यू सो मच हिम एंड जिस और भाई नेक्स्ट टाइम एलबी कप करेगा 4 बजे में मेरा एलबी सब 4 बजे में एलबी हेलो ओं हेलो ए दखानाव थांबाय मबाइलखौ चार्ज गैयिनि गालांदोंसो चार्ज होनानै ए थांबाय आया दासो ओंखारलांदों
अबे दखानावमोन ए दे होमबालाय ए दे आं खोन्थागोन र' फैबा न'आव फैबा खोन्थागोन आङो बेनिफ्राय कौन है मतलब 4 बजे में मेरा रोज मतलब 4 बजे में और पूनम रो रहा है क्यों रो रहा है रोना धोना मन करो बेनिफ्राय साका लाका आंनिखौबो साब खालामदो आदा नोंखौ अनानै अके साका लाका देखो साका लाका ब्रादार नोंखौ साब खालामो आङो साका लाका मा भिडिअ हगारलै साका लाका साबधान खालामबाय आंखौबो साब खालामदो साब खालाम साका लाका आंखौबो साब खालाम बेनिफ्राय साब खालामनानै आंनि भिडिअफोराव कमेन्ट गारना गालां ओमफ्राय आंबो नोंखौ आंनि भिडिअ आंखौ सब खालामनानै कमेंट करना गालां दै जो नया पर्सन है मुझे मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाना है तो ही मैं आप लोग को मतलब आपका कमेंट को मैं मिलेगा ना तो ही मतलब आप लोग का वीडियो में रनिंग कर पाएगा इसलिए आप लोग जो नया है मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाना जाओ और मैं आप लोग सभी रनिंग करके वीडियो वॉच करके आप लोग को कमेंट दे देगा मैं कल सभी को मैं आईडी देगा कल अनिफ्राय राधे राधे पूनम जी राधे राधे साका लगा थैंक यू सो मच मेरा एलबी में आने के लिए अनिफ्राय ऑन सभी ऑन पूनम थैंक यू सो मच पूनम नाबले थैंक यू सो मच अनिफ्राय कौन है प्लीज कमेंट करो गाइस दा आनज्रायलांदों आंनि जिउनिफ्राय क्या वाव क्या कौन सा कमेंट दिया रे पूनम जी सिमाङा बोदोर जायो मेरा मुझे ना 1 ही% सब क्या अरे कितना % आया है नया पर्सेंट 3% आया है मेरा एलबी में लेकिन 1 ही% सब क्या है जो पर्सेंट ना लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाएगा वो पर्सेंट का ही वीडियो रनिंग करेगा मैं 1 मिनट पूनम जी 1 मिनट हाँ पूनम जी 1 मिनट कमेंट करते रहना पूनम जी मेरा 1K होने के बाद ना मैं 10-15 आईडी में सबका वीडियो रनिंग करके देगा मैं 10-15 आईडी खोन्थानांदो देलाय फट' लानाय नोंलाय बुंदे होनदे लानायनो दं दा हामा दे बुंलाय नै ओइ आबै नों बुजासिगोन सेस गावबाय नै खुंगे देगा हेलो गाइस बिराद दुखु मोनबायलां दिनै मबाइलाबो डिसप्ले थांबाय मेरा एक मोबाइल ना डिस्प्ले चला गया रे मेरा एक मोबाइल अभी गिर के
मेरा मोबाइल नहीं था, मेरा माँ का था, मैंने दिया था मेरा माँ को गिफ्ट। प्रिटि लाइक डान, थेंक इउ सो माच प्रिटिनिफ्राय नायनो दे र' आङो। आंजों साब दंखायो माथो प्रिटियालाय। नै नाय प्रिटि, नोंनि भिडिअखौ मोननैखौबो नायना होजोब्बाय आं। नाय नै आगोलाव नायखानाय आरो ना प्रिटिनिखौ, बेनिफ्राय माबाखौबो नायजोबनाय नै। ओमफ्राय कमेन्ट खालामबाय था आंनि भिडिअ, बेनिफ्राय सापर्ट खालामबाय था। गाबोन आइडि होगोन दे आं, गाबोन आइडि होनो हागौ। मबाइलाव डिसप्ले थांबाय दे, मा जागोनथाय। ओके ओके नाम डरना, और कोई कमेंट नहीं कर रहा है। हाँ, कोई कमेंट नहीं कर रहा है, मतलब नहीं है ना, बंदा ही नहीं है, मतलब कौन कमेंट करेगा। मा होनदों, आंनो आइडि हर सनजित नाम डरना। गाबोन हरगोन, गाबोन 4टायाव। गाबोन 4टायाव एलबियावसो हरगोन आं आइडिखौ। बेनिफ्राय नोंनाव आइडि दं नामा? नोंनाव आइडि दंबा हरबानो जाबाय, आंनो सोलायलायगोन आइडि दंबा। बेनिफ्राय नेट स्ल' जालायबायलै। अन बेनिफ्राय हेलौ हेलौ, माबा अखाफोर सोलांबाय जोमा गोरिब ब्रादार, हेलौ आदै नामदारना, हेलौ। बेनिफ्राय प्रिटियाला अके नामदों। बेनिफ्राय पुनम थेंक इउ स' माच। ओमफ्राय आइडि दंखायो नामदारना। आइडि दंखायो माने बुजायासै आङो। थेंक इउ पुनमजि, थेंक इउ स' माच पुनम डार्लिं, थेंक इउ स' माच। आंनाबो दङ। होमबालाय नोंबो आंना, नोंनि आइडिया खैथा दङ? नोंबो आंनो आइडि हर, आंबो नोंनो एक्सचेन्ज खालामगोन आरो ना, आंबो नोंनो आइडि हरगोन। हेलौ हेलौ, सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। गोरिब ब्रादार थांखो ना माखो दङ। मा नामदों गोरिब ब्रादारा? दासोलै आंहा बै नायनाव। अके अके, वान्डारफुल गेमिं, हेलौ हेलौ। ओमफ्राय लाइक खालामाखै, लाइक खालामदो। मबाइल मोनसे गोलैबायलै आंना, डिसप्ले थांबाय। बादालि मोनदोंमोनलै दिनै मासे। गोरिब, नों न'आव थाबा मोनजागौमोन ना, लेंहरगौमोन आं नोंखौ सानानै। ओमफ्राय भिडिअ बानायदोंमोन आं, इदिट खालामनोनो जायासै। गाबोनसो आगारसै नामा फुङाव, दा मोनायाव इदिट बानायनानै। बेनिफ्राय वान्डारफुल गेमिं लाइक खालामबाय, थेंक इउ स' माच पुनम। लाइक साका लाका बुम बुम, नोंनिखौबो खालामबाय नामदारना। अके अके, साब खालामबानो जाबाय। ओमफ्राय लं भिडिअआव आंनियाव कमेन्ट गारना गालां दै। आं नोंनि भिडिअखौ दा मोनायाव रानिं खालामगोन साका लाका। ओमफ्राय कमेन्टबो हरगोन आङो पुनम। बेनिफ्राय हेलौ हेलौ पुनम, हाउ आर इउ, कैसे है? बेनिफ्राय वान्डारफुल गेमिं अन पुनमा मा होनदों? आप तो नहीं करते हो मेरी एलबी में, आपका एलबी में भी मैं करता हूँ रे, मतलब मैं ऑन रखता हूँ, करेगा ना आपका एलबी में भी जाएगा। प्रिटि अन थेंक इउ। ओमफ्राय मा खालामदों आदै नावदारना? मानो गाबनो आदै? माने मा खालामदों माने, दायो ओरैनो दंथ'यो आरोना दसे। बेनिफ्राय दा दसे उनाव फिल्डआव गिदिंनोसै। बैनायलै नावदारा बुं बुं गुमै। मेरा पास ब्लू भी नहीं है। कौन वाला ब्लू नहीं है? ऑलरेडी ब्लू है आपका पास, जो नहीं कर रहा हो उससे ब्लू दिया। वाह, ब्लू दे दिया ना आपको भी, ऑलरेडी ब्लू है। मा ओंख्रि जायामोन? ओंख्रिया जोंना माबासोमोन आरोना, मा ओंख्रि होनना बुङोमोनलाय बेखौ, सजना बिबार भाजा, बेनिफ्राय ना भाजा, ओमफ्राय मोनसेया मा भाजा मोनथाय? मोनसेया जिखुनु माबा मोनसे भाजा दंमोन आरोना, आंनि फागो। ओमफ्राय जोंहा आइ मोनिया अमा बेदरमोन आरोना। ओमफ्राय दा मोनायाव जाबाय माबा बादालि भाजा। अन राधे राधे पुनम, राधे राधे। ओमफ्राय जिति, आंबो हर आइडि नामदों आरोना। सोर जालायखो? नै नोंजों साब दंखायोना गैया? आङो साब दंखायो नै नोंजों।
नोंनोबो ओमफ्राय नोङो मा प्रफाइलखौनो सोलायबाय थायो नामखौनो सोलायलायबाय थायो। मोनसे नामखौनो पारमानेन्ट खालामना लानांगौलै मिथिबाय नामखौ सोलायबाय थानाङा माबानिखौ इउटुबनिखौ गरबर जायो। माबोरै गरबर इउटुब क्रमबाराव थानानै वाइटि स्टुडिअ अपेन खालामनानै जेब्ला जोङो गाव गावबागावनि नामखौ जोङो गुगोल एक्सेन्स माबायाव जोङो टेक खालामना दोनो ना जेनेबा आंनि नाम सार्च खालामनाय लोगो लोगो आंनिल' भिडिअ फैनाय बिदि खालामोना जोङो बैयो उल्था फाल्था जायो आरोना नाम सोलायबाय थाबा बेनिफ्राय थेंक इउ सभी को थेंक इउ सो माच मेरा एलबम में राधे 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 पुनम जी राधे राधे औ बादामालि आंनोबो ना नामदो आरोना जिरिमैया राफा हेल्ल' हाउ आर इउ कैसे है माबोरै दं खबर सबर आदा बेनिफ्राय राधे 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 जोमाव माबा गोरिब ब्रादार अनन वान्डाफुर अनन बेनिफ्राय राधे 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 जेबो नङा नामदारनाव अके अके थिगासे बेनिफ्राय जिटि मा खबर मा खालामदों माबोरै राधे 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 कमेंट कमेंट गाइस सभी को राधा रानी का कृपा हो जाए बेनिफ्राय पुनम जी आपको कंग्रेचुलेसन पुनम जी आपको कंग्रेचुलेसन्स बेनिफ्राय आंखौबो सिनायाखै आरो नोंखौबो प्रिति आंखौबो सिनायाखै आरो नामदार नोंखौ सिनायाखैथ' आरो नोंखौबो र' नायनो आं आसलथे मेन सिङाव हाबनानै नोंखौबो सिनायाखैथ' आरो आङो नै नोंनि भिडिअखौ नायजोबनाय आं जिखुनु सोर सासेयामोनथाय नोंनो दां माथो बेनिफ्राय राधे राधे सबिका राधा रानी का कृपा हो जाए दोस्त बेनिफ्राय अखाफोरा मा होनखो हेल्ल' सार नामदों हेल्ल' सार हाउ आर इउ कैसे है ब्रादार अखाफोर ब्रादार ओमफ्राय राधे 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 कमेन्ट दानबाय नामाब्रा राधे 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 पुनम जी कंग्रेचुलेसन आपको बेनिफ्राय राधे राधे फटकआ नायनायसाय नामदों आरोना सानजियानो नोङो बेनिफ्राय राधे राधे अनन थेंक यू सभी को थैंक यू मेरा एल्बम में ऑन रहने के लिए मेरा एल्बम में मुझे सपोर्ट करने के लिए सभी को थैंक यू सो मच और सभी को राधा रानी का कृपा हो जाए बेनिफ्राय वान्डाफुल गेमिं अनन ओमफ्राय गोरिबाबो अनन बेनिफ्राय कमेडि मेनाथ' दिनै रावबो गैला माथो कमेडि खालामनो बेनिफ्राय बल' दस्त वान्डाफुल गेमिं माबोरै मा खबर मा खालामदों मा ओंख्रि जानाय आइदि साइदि गैया नामा आइदि बानायथाराखै नामा बेनिफ्राय पुनमजि राधे राधे बेनिफ्राय जी डी अनन थेंक इउ अन रहने के लिए बेनिफ्राय गोरिब ब्रादार आंनो आइदिखौनो हरलाबोला दाना राधे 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 गोरिबा मा नायबाय माथो राधे राधे राधा रानी का कृपा हो जाए सबिका अनन अके होनना बुंदों आरोना ओमफ्राय अनन जिटि अनन पूनम चौधरी ऑन बोल रहा है और बोलो सभी लोग दोस्तों आप लोग का सभी का खबर कैसा है नेब्राय सभी लोग क्या क्या सब्जी खाया बोलो पूनम जी आपको एडवांस कंग्रेचुलेसन पूनम जी का शादी होने वाला है ना पूनम जी बेनिफ्राय अन थैंक यू सभी को अन रहने के लिए मेरा बे हिन्जावफोरबो गैथ'वा नामदारना गैयालै हिन्जावफोरानो गैया मा जाजोबखो बेनिफ्राय अन राधे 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 आप लोग तो मेरे से रावबो आंजों हास्ला माथो नोंसोरो कमेन्ट फरायनायाव माबा गावसा कमेन्टखौनो लिरस्लाब नै कमेन्टआनो जोबलाय लायो आं फरायबाथाय कमेन्टआनो गैलायलायला बेनिफ्राय आलु फान्थावसोमोन ओंख्रिया नामदों आरोना आलु फान्थावसोमोन ओंख्रिया गेजेरावनो आरोना खबरा थिगानो ओमफ्राय राधे राधे प्रिति अन राधे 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 हिन्जावफोरबो गैया बोरा नामदों आरोना ओंलै प्रिति साफ खालामदो बहा थांखो नामदों आरोना जिरि मैयाया प्रितिखौ साफ खालामबायनो सापर्ट खालामलायदो अन राधे राधे अन राधे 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 राधा राधे तू है अंत रे रे राधे राधे रे क्या है रे का मतलब क्या है मालूम है जो पर्सन मतलब मर गया और मरने की बाद भी इसका नाम को याद है जैसे महात्मा गांधी मर गया इसका नाम याद है ना इसको ही रे बोलता है शॉर्ट फॉर्म में इसको रे बोलता है रे का मतलब निशान जो पर्सन मरने की बाद भी निशान रख के चला गया उसको पर्सन को ये रे बोलता है बहुत देर बाद
डीटी हो मतलब हमें तुमसे न कुछ चे पाए सिमाङाव नों आंजों मानो फैया अन ए कमेन्टआ थालांदोंमोन अन मे कोई तो हम दिया राधे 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 अन राधे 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 apa जाखो हम दिल की धड़कन में अनन बाहों में आ जाओ सपनों में दोस्तों अन मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि एसे नै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा ब्लु होदो नामदो आरोना ब्लु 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 देलै लोगोफोर कमेन्ट खालामबाय था दे आङो गस्ला गानस्लायनो आरोना लोगोफोर कमेन्ट खालामबाय था दे मा होनो सोरना आंखौ सापर्ट खालामबाय दङ बेनिफ्राय आं डाइरेक्ट मोनसे खोथा बुंनो लोगोफोर जाय जाय आंजों साब दङ आरो ना माने आंजों जाय जाय फ्रेन्डशिप दङ आरो ना आं मथरे हरनि 12थायाव आं माने हरनि 12था 1थायावसो उन्दुखायो नालाय ओमफ्राय आंना नेटपेकआ माने आं दायो नेटपेकआ एसे बुरजा सोगासिनो दं आरो ना आङो ओमफ्राय नेटपेक आं जोबस्लाबाबाथाय भिडिअ रानिं खालामलाबायना होयो आं जानला मानलानिखौ आरोना कमेन्टबो हरलाबायना दोनो दे आङो ओमफ्राय आं साननैसोनि उनाव जुदि फ्रि जायोबाथाय जाय जाय आंजों फ्रेन्डशिपाव दङ ओमफ्राय जाय माने आंखौ सापर्ट खालामो आरोना आंनि एलबियाव फैनानै बिथांमोननिखौ आरोना आङो पार्सनेलि आरोना जाय आंनि एलबियाव फैयो आं बिथांमोनखौ माने भिडिअ रानिं खालामलाबायना हरगोन आरोना मोनामानि हरनि आं कमेन्टबो खालामना हरगोन आरोना आं जायनि माने आङो नोंथांमोननि एलबियाव थांनो हायाखैब्लाबो आरोना नाथाय नोंथांमोना फिन आंनि एलबियाव फैदोंब्ला आरोना बिथांमोननिखौ आं भिडिअ रानिं खालामनाबो हरगोन आरोना बेनिफ्राय दखानाव दं मेथाइ जों सार अके अखाफोर अके दखानाव दङ अनन गोरिब ब्रादार अनन बेनिफ्राय गोसोनि मिजिंआ गोसोआव थालांसिगोन नामा मैगं बारियाव थानांगोलै माबा आला बादालि साना दोननायखौबो सोरबा खेवना गालांदों बाला दय गथ'फोरा बिराद फालो फालो गथ'फोर दंलै उन्दै उन्दैनो नायनांगौ मासे मोनबाय भिडिअ बानायदों आङो बेनिफ्राय दा मोनायाव भिडिअ इडिटिं खालामगोन आङो इदिट खालामनानै ओमफ्राय गाबोन आपलड खालामनांगोन फुङाव मासेल' मोनदों आरोना लोगोफोर बैनायलै नामदो आरोना बोलो बोलो गोरिब ब्रादार बोलो माबाया मा होनो बिसालाव माबा होदों नामालै एलबि होदों नामा फैयासैलाय अन थेंक इउ सबिको राधे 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 पूनम जी आपको ना मतलब मैं आपका एलबी में रहने के लिए टाइम नहीं मिलता ना इसलिए मैं आपको एक बात बोलेगा मतलब आ, आपका वीडियो को ना मैं रात में रनिंग करके कमेंट करेगा ओके पूनम जी
पूनम जी कॉन्ग्रेचुलेशंस आपको, आपका तो शादी होने वाला है। ओनिफ्राय अन नावदों अखाफोर अन गोरिब अन आं लंपेन्ट गाननोलै र' लोगोफोर फिल्डआव एसे बेरायहैनांगोन गामियाव। गोसोनि मिजिंआ गोसोआव थालांबाय मेगनजों मेगन ओरैनो नुनायल' मेगनजों मेगन ओरैनो नुनायल' अगांनि अखाफोरबायदि बेनि महर मेगनजों मेगन ओरैनो नुनायल' गोसोखौ नों आंनो होबायब्ला सिमांखौ नों आंजों नुबायब्ला फैदोना सना सानैजों जुलि जानो सिमांखौ नों आंजों नुबायब्ला। अके नावदारना अन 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 सोर आंनो मा हरलायखो नै मल आप सोरनोबा डिउक बाइक नांगौ नामालै सोरनोबा डिउक बाइक नांगौबा माबायाव इन्सटाग्रामाव माबा बादायलायनाय सोलिगासिनो माथो बाइकनि। वान्डाफोर गेमिंआ अन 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 वान्डाफोर गेमिं ब्रादारा भिडिअ आगारथाराखै नामा ब्रा दा साननैसो 3 उइक जालायबायनो भिडिअखौनो आगाराखै। वान्डाफोर गेमिं नोंना माबायाना मा होनना बुंगोन सर्ट भिडिअआ जोबोद मोजां आरोना नै भिउसफोरा 2K गाहाम मोजां मोजां भिउस फैयो लागायबाय था। अन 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 बेनिफ्राय पूनम जी बाय नाउ देना टाइम हो गया। ओके पूनम जी ओके थैंक यू सो मच मेरा भी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। और राधा रानी का कृपा हो जाए। राधे राधे पूनम जी थैंक यू सो मच बाय बाय फिर मिलेगा सी यू अगेन पूनम जी सी यू अगेन। बेनिफ्राय गोरिबा अन अन नावदों वान्डाफोर गेमिं अन अन माइ आइखौ लोगो मोनाखै आइखौ लोगो मोनाखै फैगोन दा अन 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 बाय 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 थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू पूनम जी थैंक यू थैंक यू। ओके पूनम जी पूनम डार्लिंग ओके नो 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 नामदारना गोरिब मा मा होनो बैसागुआव हाबा खालामदो हाबानि बेदर जानो मोनैया गोबाव जाथारबायलै सानफ्रामबो हाग्रानि दाउथु माबा माबि हाग्रा जाबो बेसे जाबावनो हमारे यहाँ रे गलत माना जाता है। ओके राधे राधे।
बे खुसेर बागानावथ' बुहुद नेवलाय थागोनलै आमाय लांदांसो ने होमबाबो थायोलै लांदांबाबो हाग्रा माबानिफोराव आपको गलत हो आपको गलत है हेलो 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 संजीत ब्रो कैसे हो आई एम फाइन आई एम गुड भेरि भेरि नाइस बेनिफ्राय गेमखौनो गेलेयाखै दासान्दि गेम गेलेयाखै दासान्दि मानोलै मा अन गाबोन वान्डा एड फ्रेन्ड अके गोरोब अनन बेनिफ्राय एलं ब्र माथो मा खालामदोंब्रा आं माथो दहाय टाउनाव थांदोंमोन एलंखौ नुवानो एलं नोंसिनि न' बिजोराव टाइम जाबाय दोनांसिगोन एलबि 5ता जाबाय बारा नाङालै घन्टा मोनसेयानो जायो आंना बारा लब नङा आङो लबे पापाबे मिट्रु नो आरोना लोगोफोर मिट्रु नङा मिट्टु एगजाम होनो थांदोंमोन एगजाम ने सेकेन्ड इयारनि एगजाम होदों नामा उदालगुरि कलेजाव नामा अन बेनिफ्राय गरीब ब्रादार आपका एलबी कितना टाइम में नाइट में बोलो टेननिब्रा अके नयेलाथ' गैला बेलथायबाय सामब्रामा माबायावनो मा होनना बुंगोन बेखौ टेस्ट फरिखायावनो बेलथायबाय होनबा नयेला अन एलं बय लोगोफोर सापर्ट खालामनो होदोब्रा नोंनि लोगोफोरखौ एथ' लोगो दं नोंनिया काट्रा मा होनना बुंगोन बिसोरो थेब्रा फानो देनजार होनबा नोंसोरो सिख्लाफोर एदावनाय सिख्लाफोर लोगो हमनायफोरा सापर्ट खालामहोजोबब्रा आंखौ पार्टि गोनां 1K जाबाथाय मन' जाया दाजा 1K जाबानो पार्टि गोनां टेनसन खालामनाङा आंखौ बेनिफ्राय बैनायलै नावनो गोरिबा मा जाखो गुमैलै मा जाखोलै होननाय जासिगोनबा अन ओमफ्राय लोगोफोरा एक्स लाभार गोजासोलै मा बुंबावनो फैयाखै ने दाबो र' फ्राय अन ओइ आयालाय फैनो आमाय फैदों देरायथ'आथ' जिरायगासिनो जिरायनायालाय होमबाबो फैनो होबानो जाबाय आंनो मेथाइ लाबोफानोब्रा मोनसे पप गैया थै जायालाय होमबालाय दे दे मा होनना बुंखो अन दानदो दाननोसै टाइम जाखाबाय नै 7 जन दंबावोबाला दाबो ओमफ्राय 7 जनाव साबेसे खालामदों र' बाब 1था गाहामाव हराव थायालां एसेबां गोबाव बेनिफ्राय वान्डा गोरिब 2 एलं 3 4 आरोना 8 फैबाय दाथ' 7 जन सोर दङ कमेन्टबो खालामा माथो सोर दङ दोस्तों मेरा एक रिक्वेस्ट है मतलब मेरा एलबी में कौन है प्लीज कमेंट करो तो मैं आप लोग को जान सकेगा मतलब मुझे भी मालूम होगा मेरा एलबी में वो पर्सन है इसीलिए मतलब जो पर्सन है कमेंट करो आंनि एलबीआव सोर दङ आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय अब्लासो आं मिथिगोन आरोना आंनि एलबीआव सोर दङ कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन नालाय आंनि एलबीआव सोर दङ बेनिखायनो कमेन्ट खालामदे लोगोफोर आं एलबीबो बन्द खालामनोसै आरोना दोननोसै माने जेनेबा आं मिथिबासो आंबो बेग नोंसोरखौ सापर्ट खालामनो हागोन नालाय लोगोफोर बेनिखायनो आरोना बेनिफ्राय थेंक इउ स' माच बेनिफ्राय गोरिब ब्रादार थेंक इउ स' माच वान्डारफुल गेमिं बेनिफ्राय थेंक इउ स' माच एलं बेनिफ्राय आरो एनि आदार सोर दङ गासैखौबो आरोना आंनि एलबिआव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच
बिराद अनन दंलाबायथारो माथो सोर सोर दंफैलाजोबो माथो बाब आजिदाबो मा खालामदों ब्रा नामदों नैलै आङो माबा ओइ सबाइ बिमा गायनाय बागानाव थांनो ओंखारदों आरो ना ओमफ्राय सबाइ बागान बिमाया बारियाव थांनानै ओरै गिदिंनानै फिल्डआव फैनानै फिल्डनिफ्राय ओरै न'आव फैनानै माबा बादामालि ना मा बुङो बेखौ पार्टि आरो ना बैनाय ओंखारथ'बाय दे अके अके गोदो ब्र अके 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 बाय बाय अके अके बाय बाय सनजित ब्रदा अके अके बाय बाय अके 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 दे अके अके बाय बाय सबिखौ रेंक पुश खालामगोन अके अके ब्रादारमोन दस्थ' बाय बाय अके अके खालामाखै लाइक खालामदो सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना गालांदो मा होनदों बाय ब्रादार नावदों अके लाइक होबाय दे अके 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 बेनिफ्राय मा खबर होनना बुंदों अजित ब्र खबरा थिगानो मोजाङानो ओमफ्राय अजित ब्र लाइक खालामाखै लाइक खालामना होदो बेनिफ्राय अजित ब्र नोंनाव आइडिफोर दंबाथाय खोन्थाहरदो दे आइडिफोर दंबा हरबानो जाबाय आंबो नोंनो सापर्ट बेगर माबा सोलायलायगोन आरो ना एक्सेन्ज खालामलायगोन दंबा सोरनाव बेनिफ्राय गाबोन दे आङो आइडिथ' गैया आंनाव बानायाखै आङो होमबाबो गाबोन आगोलनि आइडि मोननै दंना फुराना बे आइडिखौनो सोर सोरनो मोनाखै बेनो हरगोन दे आङो गाबोन 4टायाव लाइक होबाय दे अके अके लाइक बेलासिनि जाग्रा जेबो गैया नामालै साहा फुदुंआखै नामा पापर लाबोदों आङो पापर एवबानो जायो नै मेथाइ गुरबो लाबोदों आङो ओमफ्राय गाबोन फुङाव संख्रि साहा फुदुं मिथिबाय बरिया जागोन मेथाइ गुर जागोन ओमफ्राय नङा आबौ इसानि बायदि बै दारियानि बायदिब्रा फुङाव गावसानि फरियाल न'खर नोंथाङा नुवासै नोङो माला फैनाय हाबायाबोरा फैमोनलाय उइसानियालाय जों जमा थाङाखैमोन दालाय ज' साब्रैजों खोलाखिनि गावखौथ' ब्र' दे ब्र' नाव आरोना अके अके ब्र' अके अके दे गैला